गासै खौरां बुथुमगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोजों आजावना लाबाय। आं बे फार्मासिखौ खुलिनाय मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंना बेवहाय जाहाथे माने आं माने मोजां डक्टर बा मोजां माने फार्मासिफोरखौ दंब्लाबो माने जोंनियाव बेवहाय थोआ। बेजों लोगोसे जोंना माबा मोनसे बेमार आजार जायोब्ला लामा सामायाबो एसे उसुबिदा, गहपुर टाउनसिम थांनो बा मोजां डक्टर मोननो माने एसे गोजानाव थांनांगौ जायो। बेनि थाखायनो आं नैबे सानबि मेडिकेलखौ माने खुलिनाय जादों। बेजों लोगोसे आं रायजो राजाफोरखौ जि आंनि माबाजों हायो बेखौ एसे अनसायनो हायो, बेजों आं माने नैबे थांखिखौ लानाय जादों जाहाथे माने मोजाङै आंबो मावफुंलांनो हायो। नोंथाङा खोनानो मोन्दों बा नोंथांनि मेडिकेलावहाय सप्तायावहाय साननै MBBS डक्टर फैगोन होनना सिगां समनिफ्राय खोनाबाय थादों। दा माबे बारायाव बा माबे दिनावहाय नोंथांनि नैबे सानबि मेडिकेलावहाय MBBS डक्टरखौ मोननो हागोन रायजो राजा? नंगौ, जोंना नैबे MBBS डक्टरा समबार आरो मंगलबार नैबे बाराय सप्तायाव खननै आरो बे बाराय मोननैयाव फैगोन। फुंनि 9 बाजिनिफ्राय हमना ला 3-4 रिंगासिमसो थागोन आरो नैबायदि। ओमफ्राय बिथाङा जेनेबा MBBS जेनेरेल डक्टर आरो MBBS जेनेरेल डक्टर, जाहाथे बेयावनो माने मोजां सिकित्सा खालामनो हायो, बेयाव माने चेकआप गासिबो खालामनाय जाजोबगोन। नोंथाङा सिगांनि समाव मा हाबा हुखा मावदोंमोन आरो दिनैनि दिनाव जे गंसे फार्मासि दिनैनि समाव नोंथाङा सोरजिफैनो हानाय मोनसे दिनैनि बे थासारिसिम फैनो हाबाय, नोंथांनि माखासे जिउ जारिमिनफोरखौ एसे फोरमायगोन नामा? सिगां समाव मा हाबा हुखा मावनानै दिनै बेसेसिम दिनै आवगायबोनो हाखो? आंथ' सिगाङावहाय बिभिन्न धरननि खामानि मावबोबाय, जिउआवहाय माने थोजासे खस्थ'बो मोनबाय, खिन्थु सेटिसफाइड जायाखै। गिबियाव आङो सिगां माने गय बेफारिबो मावबोदों। गय बेफारजों मावनायजों लोगोसे माने अमानि बेफारखौ मावबोदों फुरागासे। ओमफ्राय मोसौनियावबो आं साननैसो मावबोदों, खिन्थु आं माने साख्रि बाख्रिबो नागिरदों, खिन्थु सेस माने मोनसेबो साक्सेस जायाखै आरो। गय बेफारजों मावनायजों लोगोसे माने अमानि बेफारखौ मावबोदों फुरागासे। ओमफ्राय मोसौनियावबो आं साननैसो मावबोदों, खिन्थु आं माने साख्रि बाख्रिबो नागिरदों, खिन्थु सेस माने मोनसेबो साक्सेस जायाखै आरो। माखासे माने इन्टारभिउ होनायफ्रावबो जाफुंसारनो हायाखैमोन आरो। बेनि थाखायनो आं नैबे सानबि मेडिकेलखौ माने खुलिनो आखायाव लादों आरो। माने नोंथाङा बे सानबि मेडिकेलजों साक्सेस जालांगोन होनना सानदों नामा? आं बे मेडिकेलजोंथ' आं सानदों दा आं माने जाहाथे रायजोफोरखौ सिबिनायजों लोगोसे माने जाहाथे बेमार आजारनिफ्राय आङो एसे गोजानाव थाहोनो हायो, नैबेखौ आं माने नाजालांगोन आरो हाहैगोन माने। बे सानबि मेडिकेलाव मा जेनेबा सुबिदाफोर मोननो हागोन? सुबिदायाथ' हमना ला जोंना MBBS डक्टर फैगोन नालाय सप्तायाव खननै, नैबेयावहाय माने मा बेमार जादों नैबेखौ ट्रिटमेन्ट लानो आरो नायनानै ट्रिटमेन्ट लानो हागोन आरो। नैबेयाव माने मा बेमार जादों बे खोन्थानानै लाबानो माने बिनि जाहाथे सुबिदाखौ मोननो हागोन माने। गोजोन्थों। आच्चा, जों दा बिथाङा दिनै ककिला सेन्टाराव जेनेबा मेडिकेल फार्मासि खुलिबोदों। बिथांनि मेडिकेल फार्मासिनि मुङा जाहैबाय सानबि मेडिकेल। दा बिथाङा जिहेतु जों MBBSखौ गोब्राब बेमार आजार जाबाय बायोबा थाबनो मोना। ओरैनोथ' दङ डाक्टारा, होमबाबो माने MBBS नङा, बेबायदिनो सरासनस्रा सोलोंनानै जेनेबा बिथांमोनाबो होनाय दं आरो खाथि खालायाव। अब्लाबो जेनेबा फरायनानै बेबायदि मेडिकेल MBBSखौ जों मोननोबा, जिहेतु जों नैबे ककिला ओनसोल बा नैबे अरुणाचल सिमा नैबेखिनियाव जों मोनस'नो गोब्राब, गहपुरफोराव थांनो गोनां जायो। दा जिहेतु जों रायजोनि जानानै जोंनि बे साखाथियावनो नैबे ककिला सेन्टारावनो जिहेतु बिथाङा MBBS लिंबोगोन होनदों, जेथिया लाबोगोन बिथाङा जिहेतु MBBSजों जों बेमार आजार जाबाय बायोबा डाक्टार गिदिर फरायनाय जिहेतु बिथांजों जों बे खाथियावनो नायजानो मोनोबा जिहेतु जों मोजां एसे मोजां जायो। जिहेतु जों गोजानाव
थांनो गोनां जानाय नङा। बिनि थाखाय जों रायजो जानानै जों बिथांखौ गोजोननाय मोनदों आरो गोसोआव। जिहेथु जों गिदिर डाक्टारखौनो नैबे खाथियाव जिहेतु जों